लेखापरा करै खरकसा खरकनि तिप्रासा कक्थुम थुमनाय करै सिरंमु मुंसा न्यूज़पेपर एबा टीवी चैनल नि ज्ञान सोशल मीडिया एबा यूट्यूब वीडियो दाखेनो रां मानो हिने साइमान मारबाय मोबाइल थाइसा तैमा बायनो साकसाकनो मीडिया एबा प्रेस नि सिने मुंग्रि वय नेता मंत्री नि उकलक खाचिमा जों बेबाक नुगै दङ आबोनि बागै गोबांमा कक्तमा जों नुगो सोशल मीडिया वनो करै कक्नो मिथि कक सै कक्तमा सामाने कक्थुम थुमनाय रक फर्ट पिलार हिनजागो फियाबा किसामिसा तिप्रासा कक्थुम थुमनाय रक साइसे माइने खुताबो काइसे न्यूज एबा खबर दिनो काइनि न्यूज एबा खबर अंगो हिनाय काइसाके काहाम एबा कुबै सनाम सामाने ते काइसाके हामयाके कक्तमा सनाम सिमाने फियाबा आबो कुबैनि बिसिंतैनो आबोनि बागै सोंना रोंया कक्तमा लकरकनो काइसा कक्तमा खायने सकां काहामके सिरंनाया किसामिसा तिप्रासा कक्थुम थुमनाय रक आबोनि बागै गोबां थाइरगनो रोंजाक सिजाक नुजाक तिप्रासा कक्थुम थुमनाय रक बिसिं लाजिमा रिजागो कुबुनि दफानि कक्थुम थुमनाय रक बाय जरा जरावो आयां वीडियो तिसावो ते आयां के चैनल नि लगे सिमिरि वय वीडियो पब्लिक खारिमानि मांगनुक जाक दंगो आसक बायनो साकसाकनो मीडिया हिने सिनि मुंग्रिमानि जों जतनो नुक दंगो कम तंया नेता मंत्री हिनजाकनाय रक बहायनो आहाय बर रकनो नायथकारी वय बायथांनि उकलक खाचिग्रिवो लुकुरकनो फुनुकना बागै बायथांनि सामुंनो साना थांके तिप्रासा मीडिया रक लिगलागाय इंतंखा आबोनि बाय त्रिपुरा यूनिवर्सिटी व मास कम्युनिकेशन बेदकनि बिसिंतै प्रोफेसर सुनील कलनि चाइटकमा टीटीटी ADC नि फान बाय काइसा मीडिया रकनि वर्कशॉप संसा जाखा 3 मे नि सिमी 6 मे 2023 जरा तिनी 4 मे 2023 वर्कशॉप नि नकाशालेनि साल तिप्रासा कक्थुम थुमनाय रकनो फुंनि दामचि तामा जरा प्रोफेसर कृष्ण कंकर कुसुमाते दिपनि सतिनि जरा असिस्टेंट प्रोफेसर डॉक्टर अभिजित देबबर्मानि बिसिंतै गोबांमा रोंफुरों मुंग्रि जाखा तिप्रासा कक्थुम थुमनाय रकनो काहामकसे नों सीनियर जर्नलिस्ट इंडिया ने संतो आके पे कमीशन ना नाय दंगो निनि इनपुट ले बानिनि सजेशन बाहाय निन व्यूज बाहाय बस खुलुका बायरा साबथान पुइला वन संना नांगो होम मिनिस्ट्री के ननो तांगे बर हरका पे कमीशन बाय नोंथाम कनेक्टेड तांका सिनु बरत भाइब्ले अरे आनो से इनवाइट खायो माने किसा आराम से नांग फायो ताक मिनिस्टर पन आनो इनवाइट रखांगा बुइमायन जागा आंसे मांखा ताको मो संवान सुगिया आंखि तांगे आनो हरकाना अबोखि जेनुइन दांखा बायरा साबाकेन हाब